हाय लोगोफोर नै जोंहा दिनै दाउ बयलार जानोसैलाय नै बाजैलाजों जोंहाजों नै 2.5 केजिखा जमा खांनानै बाहैदों माने एसे माइ हानाय साख्रु साख्राफ्रा दाउ बेदर जानो लुगैदों लागाव गाय सफारिखौ एवगासिनो दं नै सफारि गोदादोंमोन 2.5 केजिसोनि एसे बारा जागोन नामाथाय हान्थु गिला गासिबो गायथिं गांखं दाउ खिथु गासिबो बिखा सिखा थाबाय स्कुल होजोबबाय बिबुबो होबाय माने बेखौ एवनायनि जाहोना जाबाय माइ हानानै मेंनायखाय एसे मोदोमफ्रा गोसारनानै एसे एनार्जि सेरेब लकेल उइन लोंनो नागिरदों आरो जोङो माने बाजारजों जाला मोला सेरेब लोंहोनानै जावलाबायना दे कमेन्ट बक्सफोराव जावजागोन जावनाया आं इउस थांगोन बेफोरखौ हलाय दसे साखिगोन होनदों साखिना दे जेराव मेरा हर उखुन्दै हाबबाय वा सासे मेगन बिसिलानाय उन्दुखासै नोङो दिनै सानाव उन्दुखायाखै बेटा बिसारा नुबाय आखायाव दं बनायबावो दहिना हर दरनैल' जानायाव दोङो आरो अस्थादसो आथिं गांखंबाबो गारखाया गोदो उन्दैयाव थगायनो हाबाय दा थगायनो हाबावगोन जोंफोरखौ जाखाबा थांखादो आरो गाइस नै फुलकबिजों आलुजों बेदर मोजांखौ ओंखामजों जानो एवसिगोन नै चिम्फुआ गोलैबाय आरो माबाया बयलारा मोदोम मोजाङा आजाय मा नांगौ ए ओइ सैमा जाबाय नामाब्रा सैमा गोलैमा आंजोबो अबबा गथ'फोरजोंबो जानलासो नै बान्दा कबि माबा बान्दा कबि नामा फुल कबिजों आलुजों होनायखौ नुलाय लाङासै नुबाय मोसौसोंनो फिल्म नायनो थायो नै मबाइलखौ आंखौ देखायनो नायखुनाखै बेलाय देखायना नाय नोंनो गाबसिनसो नामाब्रा बेलाय नै गामारबाय आजाया ओहै बेलाय जोंना आजाया गिटार दामनो नागिरदोंनो नों गाबगाबाय दा देलाय नायलाय खेमसे दे दामाब्रा एसे दे मेथाइ दामदोब्रा दे मोसालाय दा एसे मोसागोन ना नोङो बिनो मबाइलाव नांथारसिगौ नैलाय नै सफारिखौ हायबाय नै जोङो 6 जन आजायाथ' मोनजाखाया गथ' मानसि बेया आथिं उथिङा थगाय जासिगोनलाय बेया उथिख्लाना जाबायना दे लादो मोनसे गाव सेरेब लोंनायखौ बारा देखाय जायालै बेदरखौल' जानायखौल' खेबनैसो देखायनोसै आं ओमफ्राय ओंखाम जानायखौ देखायनोसै आरो आं थाब नै ओंख्रिया फुलकबिजों आलु बयलार बेदर जोबोद गोथाव जायो नोंथांमोनाबो संना जा बर'नि ओंख्रि होननांसिगोन बेखौ हारसाफोरनि बायदि बारा एसेबां मस्ला बारा खारा नङा जोंना बानलुआसो गोसा ओमफ्राय एसे मिडियाम साइज मस्लाफोरा बानलुआ ज्रोम आरो गोसाद्राय नङा ज्रोम होनो जाब्रां जुब्रां हारसाफोरनि बायदि मस्ला बाथाबलायनाय संनानै थावनाया जाया जोंनि थाखाय बेफोरखौ जाबा एनार्जि खम जायोलै मानसिफ्रा बोलो खामानि मावनो हाया मस्ला बारा जाबाथाय ओंखायनो नुवाखै आदिबासियानो जा असमिया एसामिसानो जा बेलेग जाथिफ्रा नुवाखै बारा बोलो जाया दा मस्ला बारा जाग्राया ओंखामखौ एसे जानानै देखायनोसै नोंथांमोननो टुडे आई एम इटिंग राइस ब्लग भिडिअ होननाय जासिगोन माथो इंलिशबो रोंगौ माथो एसे एनै जानला मोनलासो दै सेरदो दैखौ सेरनो बावगारबायसो आंबो भिडिअ खालामबायनानैनो टाइम
नोंसोर माबा मबाइल माबा खालामनायावसो 7था सय बुला बेदर इयो एसेनोसै लोगोफोर ब्लग भिडिअ'आ नोंथांमोना मिथिसार बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाइक होदो कमेन्ट होदो ब्लग भिडिअ'आ माबायदि जाखो जानला मोनला शेयार खालामला बायदो आरो नोंथांमोननि गोसोसै